खुलुमबाय गासैखौबो इडुकेसन बड'लेण्ड चेनेलाव नोंथांमोनखौ बरायजोब्बाय। फंबाय बिनानावमोन, आं अमृत खेरखातारि। दिनै फिन सोंनाय फिननाय आयदाखौ नोंथांमोननि सेराव लानानै फैफिनबावदों। नोंथांमोना दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामनानै ला, बेल आइकनआव बुखावना हो, दामखाना हो, जाहाथे नटिफिकेसना सिगांग्रो मोनहैयो आरो आं आपल'ड होनाय भिडिअखौ सिगांग्रो नायनो हायो। फैबिदिब्ला जोङो सोंनाय फिननाय आयदाखौ जागायलांनोसै। सेथि सोंथि: आसामनि गिबि फरायसालिमा एबा कलेजआ मा? आसामनि गिबि फरायसालिमाया एबा कलेजआ जादों कटन कलेज आरो बेखौ गायसनदोंमोन 1901 मायथाइयाव गुवाहाटीआव। नैथि सोंथि: आसामनि गिबि आइजो सावथुन फावखुंग्रिया सोर? जों मिथिगौ आसामनि गिबि आइजो सावथुन फावखुंग्रिया जादों आइदौ हन्ड्रेके आरो बिथाङा जयमती सावथुनाव फाव खालामदोंमोन। थामथि सोंथि: आसामनि गिबि मेन्टेल कलेजआ मा? आसामनि गिबि मेन्टेल कलेजआनो जादों तेजपुर मेन्टेल कलेज, जायखौ जोङो बाग्लाफाथैखौ होननानै मिथि मोनो। ब्रैथि सोंथि: मयुर सिंहासनखौ सोर बानायहोदोंमोन? मयुर सिंहासनखौ शाहजाहानआ बानायदोंमोन, जायनो ताजमहलखौबो बानायदोंमोन एबा लुदोंमोन। बाथि सोंथि: महात्मा गान्धीजों 1933 मायथाइसिम सुजुजानाय रादाब बिलाइआ मा? बेनि फिननाया जादों यं इन्डिया। यं इन्डियानो जादों महात्मा गान्धीजों सुजुजानाय। दथि सोंथि: ब्रह्म समाजखौ माब्ला गायसनदोंमोन? ब्रह्म समाजखौ 1928 मायथाइयावनो गायसननाय जादोंमोन। स्निथि सोंथि: वास्को डी गामाया मा हादोरनिमोन? वास्को डी गामाया पर्तुगाल हादोरनिमोन। दाइनथि सोंथि: मुलुगाव गिबिसिन सोदोमस्रिया मा? मुलुगनि गिबिसिन सोदोमस्रियानो जादों मेस'पटेमियानि सोदोमस्रि। सोंथि 9: आर्यनि रावा मा बा आर्यफोरनि रावा मा? बेनि फिननायानो जादों संस्कृत। संस्कृतआनो जादों आर्यफोरनि राव। जिथि सोंथि: मिजिङाव सोमखे जोमै सल'माखौ सोर लिरदोंमोन? मिजिङाव सोमखे जोमै सल'माखौ दिगन्त लावारिया लिरदोंमोन आरो बे सल'माया साहित्य एकादेमि बान्थाबो मोननो हादोंमोन। जिसेथि सोंथि: बर'नि गुदि सिबसा आरो आरज खन्थाइ बिजाबखौ सोर लिरदोंमोन? बे बिजाबखौ पद्मश्री मदाराम ब्रह्मआ लिरदोंमोन। बिथाङा बे बिजाबनि थाखायनो पद्मश्री बान्थाखौ मोननो हादोंमोन। जिनैथि सोंथि: अ मोर आपनार देश आसामनि माहारियारि मेथाइखौ सोर लिरदोंमोन? बेनि फिननायानो जादों लक्ष्मीनाथ बेजबरुवा। बिथाङानो अ मोर आपनार देश आसामनि माहारियारि मेथाइखौ लिरदोंमोन। जिथामथि सोंथि: नाम खसा सोर लिरदोंमोन? नाम खसाखौ महापुरुष श्री श्री माधबदेबआ लिरदोंमोन। जिब्रैथि सोंथि: एमट्रननि आबुं मुङा मा? एमट्रननि आबुं मुङानो जादों आसाम इलेक्ट्रनिक्स डेभेलपमेन्ट कर्परेसन लिमिटेड। जिबाथि सोंथि: बिएससिनि आबुं मुङा मा? बिएससिनि आबुं मुङानो जादों बड'लेण्ड अट'नमास काउन्सिल आरो बेयो बर'फोरनि गेजेराव गिबि गोरोबथामोन। जिद'थि सोंथि: सिइएमनि आबुं मुङा मा? सिइएमनि आबुं मुङा जादों चिफ एक्जिकिउटिभ मेम्बार आरो आथिखालाव बिटिसिनि सिइएमआ जादों प्रमद बर'। जिस्निथि सोंथि: एपिएससिनि आबुं मुङा मा? एपिएससिनि आबुं मुङा जादों आसाम पाब्लिक सार्भिस कमिसन, जायखौ जों बर'आव बुंनो हायो आसाम सुबुं सिबिथाइ कमिसन। जिदाइनथि सोंथि: डिजिपिनि आबुं मुङा मा? डिजिपिनि आबुं मुङानो जादों डिरेक्टर जेनेरेल अफ पुलिस।
डाइरेक्टर जेनेरेल अफ पुलिसखौ DGP बुंनाय जायो। 19थि सोंथि आसाम इउनिभारसिटिया बबेहाय दङ? आसाम इउनिभारसिटिया आसामनि सिलचराव दङ। सिलचराव आसाम इउनिभारसिटिया दङ। 20थि सोंथि असमिया दानसेयारि लाइसि जनाकिनि गिबि सुजुगिरिया सोरमोन? बेनि सुजुगिरिया जादों चन्द्र कुमार आगरवाला। चन्द्र कुमार आगरवालायानो जादों जनाकिनि गिबि सुजुगिरि। फंबाय बिनानावमोन, सोंनाय फिननाय आयदाखौ बेखिनियावनो दिनै दोनथ'बाय। उननि समाव गुबुन गुबुन आयदाफारिखौ लानानै इडुकेसन बड'लेण्डआ फिन नोंथांमोननि सेराव फैफिनबावगोन। गोजोन्थों।